हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बराय हरग्रोलायबाय आरोना लोगोफोर आं दिनैहाय नारेंजों ना फिसाजों बिदै फुदुंनो नागिरदों आरोना बारियाव नारें लायनो थांगासिनो दं आरो आङो नै ओमफ्राय नै मोनफैबाय नै नारेंआ अखा हानानै दै लोमजोबनानै नारेंआ माने गोमो गोमो जानानै थाजोब्बाय आरोना खाबाय नै थाइसे आरो खाबावगोन आरो आं थाइसे नै थाइनै खानानै लाबाय आरो आङो नै बिराद सान्दुं गोसाना दिनैहाय नारेंजों नाजों बिदै फुदुंनानै जोंना दिनैनि डिनाराव बेनो जागोन आरो नै नारेंआ खानानै फैबाय आरो आङो नै बे ना फिसाजोंनो आङो बिदै फुदुंगोन आरो नारेंजों ना फिसाजों सोरबाफोर जायोना जाया लोगोफोर आंनो कमेन्ट खालामबानो जाबाय सोरबाफोर जायोब्लाबो मोजां मोनजादोंबा गोथाव मोनजादोंबा आरोना होमबाबो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर नै आङो नाखौ इदि एवनानै लाग्रोबाय ओमफ्राय आरामसे एवनानै माने दायो दै हरबाय आरो आङो नै दै हरबाय ओमफ्राय बेखौहाय दसे मोजां गोदौ होसिगोन आरो माने नाखौ मोनहोखागोन आरो नाखौ मोननायखांनायनि उनाव मोजां गोदौनायनि उनावहायसो लास्टआव हरनानै होगोन आरो आं नारेंखौ दायो खोबनानै दोनथ'नोसै नै आंना ओंख्रिया बिराद मोजां गोदौबाय आरोना गोदौबाय नै नायाबो मोनसिगोन आरो फिसा फिसा ना नालाय दसेनो मोनखायो नालाय ओरैहाय लानानै दोननाय नारेंखौ आङो दायो बिदै सेबसिगोन आरो थाइनैखौ नाङा थाइसेयानो जागोन आरो थाइसेबो नांद्रायबावनायसो नङा बिराद नारेंआ ओरैबायदि बिदैबो हरा आरो बेगरबो दङ आरोना बिरादनो सेबनानै लाग्रोनोसै आङो दाना आरो सिदा सेबाव सेबनानै लाग्रोसिगोन आरो आङो दायो लिमिन लायदों आरोना नारेंआ नारें बुंबाथाय खुदै गलायलायो नारेंखौ जानो लुबैनानै एबार होना होनोसै साख'निजों सरनानै होबाय आरो जेन' बेगरफ्रा थांफायैनि आरो जासिगोन आंना ओंख्रिया मोनखाबाय आरो दसे गोदौ होखांनायनि उनावनो जाबाय आरो बिराद मोजां गोदौबायना नै ओंख्रिया बिराद मोजां गोदौबाय एबारो संख्रि एसे हरबाय संख्रि नायनानै खांसिगोन आरो एबार आङो जाबाय ओंख्रिया आङो दायो टिफिनाव लखबबाय आरो लखबनानै लाबाय टिफिनाव ओरैहाय आरो संबावगोन आङो दायो थास' आथिं नै बिराद मोजां जाबाय जाथावथाव नुखाबाय आरोना नायनायावनो बिराद मोजां मोनो माने आं नारेंजों ना फिसाजों बिदै फुदुंनानै जानो नै ओरैहाय माने आङो संबावबाय थास' आथिं खान्थाल बेगर ओमफ्राय बे ना फिसाखौनो एसे होनानै होबाय आरोना ओरैहाय नै संगासिनो दङ बेबो मोजां मोनबाय आरो बेबो मोनबायानो दिनैनि डिनारा जोङो जासिगोन आरो जोङो
जाखांनानै दसे थानानै आंना पार्सेल सफैबाय आरोना लोगोफोर नै आङो बेखौ आनबक्सिं खालामनोसै आरोना मा बियो आंबो मिन्थिया आरोना नायनोसै बिदिनो नोंसोरबो नायलांबाय थादो होनबा मा बुस्थु आरोना लोगोफोर दाना आनबक्सिं खालामनोसै आरोना आङो नायलांबाय थादो बिदिबा क्रिम बियो पन्सनि क्रिम नै पन्सनि क्रिम आरो बियो नै दंबावो आरो दंबावो मोनथाम दंबावो आरो बेजोंहाय बिराद गोराथार आरोना खुलिबाबो हालायलायाखै माने आङो ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर हासिबाबो गोराथार आरो माने बेखौ आं इउज खालामफेराखैमोन नालाय एसे मोजां नायनानै लाबाय आरो आङो एसे मोजाङैनो नायनानै लाबाय आरोना बेखौ आङो नि आरोना फेस वाश बियो प्लामनि भिटामिन्स आरो इयो आरो दंबावो आरो नायनो मा जागोन फार्स्टलानै जाजोब्बाय आरो नै बियो फेस वाश बेनि उनाव नैबे सिरामखौ होनांगौ बेयो पन्सक्रिम आरो पन्सक्रिम बियो ओमफ्राय नै बियो सानस्क्रिम सान्दुङाव ओंखारनांगौ माने फुननांगौ आरो बेनोसै आरो आंनिया मोनब्रै सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानबा लोगोफोर अन्नानै लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो बाय